हेलौ आंनि फेसबुक इउजार्स लोगो नोंथांमोन, दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो खिन्थागोन मोनबा पइन्ट। बे मोनबा पइन्टनि मिस्टेक, जाय मिस्टेकखौ नोंथाङा मावोब्ला नोंथाङा फेसबुकनिफ्राय आर्निं खालामनो हानाय नङा थाइसेबो। आरो नोंथाङा फेसबुकआव आर्निं खालामनो थाखाय फैदों ना फैयाखै बेखौ आं मिन्थिया, नाथाय नोंथाङा फेसबुक इउजार्सब्ला बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे सोलोंनानै लानो हागोन आरो इन फिउचार नोंथाङा आर्निं खालामनो सानदोंब्लाबो नोंथाङा खालामनो हागोन। अके, अब्ला बे भिडिअखौ नायलांदो। फेसबुक पेजावनो जा प्रफाइलावनो जा बेफोर मिस्टेकखौ नोंथाङा मावनो नाङा। मा मा मिस्टेक बेफोरखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ लास्टसिम नायलां। लास्ट पइन्टआथ' जोबोद इम्परटेन्टथार, जाय गोरोन्थिखौ गोबाङानो मावो, जायनि थाखाय बुरजा बुरजा फल'वार्स थासेयावबो फैसा बानायना लानो हायाखै। अब्ला मिथिना लादो बे मिस्टेकफोरखौ। नाम्बार 1, गावनि रिल्स एबा लं भिडिअसफोरखौ नायनो नाङा, मानोना सिटिआर माने मिथिगौ ना, क्लिक थ्रु रेट हाइ जायो। बियो हाइ जायोब्लाथाय फेसबुक एआइआ सानना लायोदि बियो इनभेलिड क्लिक एक्टिभिटि खालामगासिनो आर्निं बुरजा खालामनो थाखाय होनना, अब्ला डिमनिटाइज खालामना होयो। नाम्बार 2, मोनसे फेसबुक आइडिजों माल्टिपोल आइडि क्रियेट खालामनो नाङा। प्रफाइल बा पेजानो जा खालामनो हायो गोबां आइडि, नाथाय मोननै बा मोनथामनि बारा दा खालाम। अके, मानोना फेसबुकआ बेखौबो एक्सन लायो। बबेबा आइडियाव माबाफोर फेक इनफरमेसन होनो बा इलिगेल खामानि मावनोसो माल्टिपोल आइडि बानायदों होनना, अब्ला फेसबुकआ मोनसेबो टुल्स इनेबोल खालामनो थाखाय इनभाइट खालामनाय नङा नोंथांखौ। अके, दा नाम्बार 3आव दङ स्पाम कमेन्ट खालामनो नाङा। बुजियाखै? हमना ला नोंथाङा बबेबा पस्टआव गोबां मेम्बार्सफोरा कमेन्ट्स हरबाय, सोरबा मोजां कमेन्ट्स हरबाय, सोरबा गाज्रि, सोरबाबा नोंथांखौ जावहरबाय, सोरबाया गाज्रि बाथ्रा बुंहरबाय, बिदिनो मोनफ्रोमबो पस्टआव बेफोरबायदि कमेन्ट्सखौ नुना मोनो। अब्ला बै कमेन्ट्सफोरा स्पाम जायो, स्पामाव लिस्टआव गोलैयो। अब्ला नोंथाङाबो साफ्रामनोबो बराबर रिप्लाइ हरो, अब्ला नोंनाबो कमेन्ट्सआ, नोंथांनि कमेन्ट्सआबो बियो स्पामाव गोलैयो। फेसबुकआ नोंनि कमेन्ट्सखौ 2 बा 6 दाननि थाखाय, दानफोरनि थाखाय नोंथांखौ, नोंथांनि कमेन्टखौ लिमिटेड खालामना होयो, जेरावनोखि नोंथाङा मोनफ्रोमबो पस्टआव बा गुबुननि भिडिअसआवबो नोंथाङा कमेन्ट्सबो हरनो हाया, गावनि पस्टआवबो नोंथाङा रिप्लाइ बा कमेन्ट्सबो नोंथाङा हरनो हाया, बेफोरबायदि खालामना होयो। अब्ला नोंथांनि इंगेजमेन्टआ डाउन जायो, आरो इंगेजमेन्ट डाउन जाबाथाय नोंथांनि जिखुनु पस्ट, भिडिअस, रिल्स बायदिसिना जिखुनु पस्टआव भिउसआ फैया, माने फेसबुकआ रिकमेन्डेसन खालामा आरो आर्निंबो जाया। अके, बेखौ गोसोआव ला। नाम्बार 4, जिखुनु पस्टनि टाइटेल बा टेग डिसक्रिपसनाव लाइक, फल', शेयार बा साबस्क्राइब खालामनो थिननायनि किवर्डखौ होथारनाङा लोगो। आरो जिखुनु पस्टफोरावबो स्टेटासफोरावबो बेफोरबायदि माने लिरना होनाङा जे जेरै आं गोरिबथार, आंखौ मदद खालाम, आंखौ फल' खालामदो, बा आंनि भिडिअखौ शेयार खालामना होदो, लाइक खालामदो, बायदि बायदि जिखुनु जोङो पस्टनि टाइटेलाव बेफोरबायदि लिरनो नाङा आरो फेसबुकआ बेखौ आनअरिजिनेल कन्टेन्ट होयो। अके, दानिया नाम्बार 5। बे नाम्बार 5आ जोबोद इम्परटेन्ट लोगोफोर, जोबोद इम्परटेन्ट, मोजाङै ध्यान होना खोनासं। बेनो जाहैबाय फेसबुकआव सिनाय मोनै सुबुंखौ दा फोथायथार लोगोफोर। गोसो गलि नाङा, गावनि प्रब्लेमफोरखौ शेयार दा खालाम, पार्सनेल इनफरमेसन होनो नाङा। जेसेबांखि हेन्डसाम बा बिउटिफुलानो जाया मानो, रावबो रावजोंबो एट्रेकसन दाजा लोगोफोर, लाइफआ बरबाद जागोन। फेसबुकआव गावबा गावनि खामानिखौल' गोसो हो। दिनै मा पस्ट खालामनो, गाबोन मा पस्ट होनो, माबोरै गोबां आर्निं खालामनो हागोन बा सोलोंनो हागोन, बेफोरखौ सान, नङाब्ला नोंथाङा थालांगोन आरो गुबुनासो मोनहैगोन, गुबुनासो आर्निं खालामगबाय थागोन। नोंथाङा आर्निं खालामनो थाखाय बेफोरबायदि सिं सिं गोसो होनानै दङब्ला नोंथाङा बेनिफ्राय थाइसेबो नोंथाङा रांखौ खामायनो हानाय नङा। मानो होनब्ला नोंथाङा पस्टखौनो होनो गोसो जानाय नङा, भिडिअसखौनो होनो गोसो जानाय नङा। बिथांनि थाखाय, बिनि थाखाय सिनाय मोनाखै बेबा माबायदि एआइ नि थ्रुयै नोंथांजों रायज्लायदोंना ना नोंथांनि भइसखौ चेन्ज खालामनानै नोंथांजों रायज्लायहरदों, नोंथांनि डाटा कालेक्ट खालामनानै पार्सनेल इनफरमेसन शेयार खालामनानै नोंथांनि भिडिअस, फट'स, नोंथांनि फेसबुक पासवर्ड आइडि गासिबो शेयार खालामजोब्बाय बेयावनो, अब्ला नोंथाङा माने किमान बरबाद जागोन। बेनिखायनो जोङो बेफोरबायदि फेसबुकआव अनलाइनाव भिडिअ चाट खालामनाय, रायलायनाय, कल बेफोरबायदिखौ गार। बेफोरबायदिया जुदि नोंथांनि थाखाय बियो जेबो लाइफ सारा जिबन नोंथांना दंस'सो जागोन, बियो बेयाव जेबो नोंथाङा मुलाम्फा मोननाय नङा। अके, नोंथाङा थालांगोन, गुबुनासो मोनहैगोन, गुबुनासो रांखौ खामायगगासिनो, नोंथाङा बेजोंनो गेलेगासिनो। स' लोगोफोर, बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङा। बे पइन्टखौलाय नोंथाङा गोसोआव ला। आरो बुंनो गोनां गोबां दंबावो, आरो माखासे गोबां मिस्टेक दंबावो, नाथाय मेन पइन्टखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। अके, आंनि बे भिडिअआव माबाफोर सोलोंनानै लानो मोन्दोंब्ला बा माबाफोर सोलोंनानै लानो हाबायब्ला, आंनि भिडिअखौ मोजां मोन्दोंब्ला खनसे लाइक खालामदो, कमेन्ट्स खालामदो। आरो बे भिडिअखौ फेसबुकआव नायदोंबा हानायमानिखौ शेयार खालामनानै हो, इउटुबाव नायदोंब्ला, इउटुबाव फार्स्ट टाइम फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन next video. Tata, bye bye and take care.